आदाया जुदि रायजानो राजिबाथाय जों डाइलगखौ होगोन के रायजागोन रायजानो राजिबासो खिन्थु बाजै फैदों नामा गैथ'वा फैयाखै मिथिखादों आदाया ना हाबा जाबायना जायाखै एक्टराबो खाथियावनो दङ एक्ट्रिसा सोरमोनथाय आं मिथिला बिथांमोननिसिम बिनानाव फुंबिलिखौ जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ रायजोफोरनि सिगाङाव लाफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय प्लिज आखाइ खबनो थाखाय खावलायबाय रायजो नोंथांमोनखौ जा दखरानिफ्राय मानगोनां बिथांखौ गांसे आर'नाइजों नैबे समाव बरायगोन जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय बिनानावखौ खावलायबाय गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय नैबे समाव आङो बिनानावखौ गावनि जि
फंनैसो बुंनांगौ आरो पारफरमेन्स बेखौ दिन्थिलांनो थाखाय गुरै खावलायबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय अननाय मोजां मोननाय बाहागो होनाय जाबाय। फैनायाथ' आङो खेबसेल' नङा खेबब्रैयानो जाबाय दिनैजों। ओमफ्राय नायनोसो बालायलांबाय खोमा नङा होमबा? जायफोरा नुफैदोंमोन जेब्ला बैसागु टाइमाव आङो फैदोंमोन जायफ्रा नुदोंमोन आरोना नायनो बालायलांसिगोनसो खोमा। जियानो हक दिनै जाबायदि रिकुवेस्ट होबाय स' आङो दोंसे मेथाइ रोजाबलांगोन होनना। एक्टराबो खाथियावनो दङ, एक्ट्रेसा सोरमोनथाय आं मिथिला। करियाननि खानाय मेथाइ खोनाबायना? खोनागोना खोनायाखै? खोनायाखै खोमा ना? बेखौनो रोजाबसै दे। बयबो रेडि ना इबाराव? दे
दुखु जादोंमोन नालाय ओमफ्राय जोंहा मिउजिकआबो थांगबाय बिनि थाखाय एसे उल्टा जालांबाय आरो ना निमाहा हर बयबो आरो आं आंनि गोसो सिंनिफ्राय बेखौनो बुंनो सानो जे दिनै जोंहा बर' सावथुनखौ जोबोद खम नायो नङा होमबा नाथाय जोंहाबो एसे बर' सावथुनखौबो जोंहा एसे फोजौनांसिगौ जाबाय नङा होमबा जों हिन्दी फिल्मफोरखौल' बिराद नायनाय जायो नङा होमबा जों बर'खौबो नायनांगोन जों जोंनि बर'खौबो जों फोथांनांगोन नंगौना नङा बेखायनो बयनिफ्रायबो जाहाथे अनसायनाय मोनगोन होनना आसा खालामनाय थाबाय नैबे दाहाल मुभिखौ जोबोद मिलौदो मेथाइ रोजाबनानै जोंखौ गोजोनग्लाय होबाय बेनि थाखाय बिनानाव फुंबिलि बसुमतारिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला सोरखौ थांखिनानै बुंबाय थाखो बुजि मोनासै आं बाव दानिया दङमोन दाखालि सिनफ्लांदो नङाबा आंनो जाथारगोन बायदि मोनदों आं माने आंजों गोरोबनाय मोनदों जानांगौ बर'फ्रा बांसिनानो गफावाल' दारि थायो दा गासै बर' सेंग्राफोरखौनो बुंनाय सानफ्लांनानै लाबाय आरो आं गावखौल' सानाखिसै दा जायखिजाया जोबोद गोजोननाय मोनदों रायजोफ्रा दा नैबे समाव जोंहा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादजों नैबे हाबाफारिया खुंजादों नैबे समाव आङो खावलायगोन बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो प्रिमियार श'खौ मानो लानाय जायो बेखौ आं फंनैसो बुंनो सानदों बर' सावथुन मुलुगखौ जोङो जौगाहोनो थाखायनो गुबैयै जोंनि प्रिमियार श' खालामनायनि गुबै ओंथिया बेनो दा नैबे समाव जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजादों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर' सार मानगोनां सार बिथाङा नैबे समाव जोंजों लोगोसे दंफायो नैबे समाव आङो मानगोनां सार बिथांखौ जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायबाय प्लिज सार नैबे समाव मानगोनां सारखौ जोङो दख'रानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनि बरायनायखौ नाजानो थाखाय गुरै खावलायबाय रायजोफोर थांखिया गिदिरथार बेनि थाखायनो जोङो जोंनि जिल्ला थाखोनि दैदेनगिरि मानगोनां बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों नैबे समाव आङो 1 मिनिटसोल' बिबुंथि लाखिनो थाखाय मानगोनां सार बिथांखौ गुरै खावलायबाय गोजोन हर समनि बे समाव दिनैनि बे दाहाल बर' सावथुननि प्रिमियार श' बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो नैबे प्रिमियार श'आव बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायनाय लेखा जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे हानजा जोङो बाहागो लाफैनो हादों आरो दिनैनि बे प्रिमियार श'आवनो बरिमाखा दख'रा एबसुआ जिखिनि थांखिखौ लानानै एसे आवगायावसो दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि बिथां गोमबोर बाग्लारिया बुंबाय दा बे लेखायैनो सावथुनखौ दिन्थिनायजों लोगोसे बिथांमोना माखासे मानि महरगिरि बिथांमोनखौ बेवहाय हांख्रायनाय जादों दा जाखांफुनाय जोंनि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय दिनैनि बे प्रिमियार श'आव बाहागो लानो हानाय महरगिरि नोंथांमोन जोंनि जिल्ला एबसुनि मावथि लोगोफोर आरो बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा मानगोनां साफ्रोमबो रायजो नोंथांमोन आं गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव जोङो मोननै मिशनखौ लानानै खामानि मावगासिनो दङ बे मिशना जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज नोंथांमोना बयबो मिथिगौ बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बेनि उनाव गुबुन मोनसे हाबाफारिया जाहैबाय मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्ट थामहिनबा गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखि दा बेनि गेजेरजों जोङो फारफ्रोमबो बिथिङाव बर' हारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि थांखिजों
दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ दा बे बेलायाव नोंथांमोना नुनाय बायदि सोलोंथाइखौ लानानै जों खामानि मावदों स्पर्ट्स बेलायाव जों खामानि मावदों नोंथांमोना मिथिदों अंडर 13 फुटबल कम्पिटिशन जोङो खुङो बेनि उनाव कालचारेल बिथिंखौ बा हारिमु बिथिंखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि फेब्रुवारि दानाव मोनसे कनफारेन्स जागोन जेरावनोखि बोसोरनैजों मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो देंखोमु 1, 2, 3 बादायलायनाय हाबाफारिखौ जों लानाय जायो जायनि थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव मोजां आर्टिस्ट मेथाइ रोजाबगिरि जाहाथे जोङो दिहुननो हायो आरो बे लेखायनो दिनै जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव माखासे मानि मेथाइ रोजाबगिरि देंखोगिरि बिथांमोना दिनै जोंनियाव साफा ओंखारबोगासिनो दङ आरो बे थांखियैनो दिनै आं बुंनानै गोजोननाय मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफादाव गासै 5,000निबो बारा जोंहा सोद्रोमा दङ आरो नोंथांमोना निश्चय मिथिगोन जाय समनिफ्राय सावथुन दिन्थिफुंनाय जि मोनसे सिजन सोलियो मैक्सिमाम सावथुनफोरखौ जोंनि दखरा एबसुनिफ्राय माखासे जायगायाव लांनानै दिन्थिहैनाय जायो आरो बेनि गुबै थांखियानो जाहैबाय सावथुनाबोदि जोंनि मोनसे केरियार जानो हायो जों बयबो साकरि मोनजोबा आरो बे बर' सावथुनखौ जोङो गोजौ लेभेलाव लांनांगौनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आथिखालनि जा बिटिआर गभर्नमेन्ट दङ बिथांमोनखौ जोंनिफ्राय डेलिगेट हलाव सावरायलायनायनि गेजेरजों फिसा सिनेमा हलफोरखौ बानायनानै होनो नांगौ आरो बे प्रपोजाल हिसाबैनो निश्चय दिनै बिथांमोना माखासे जायगायाव दिनै सावथुन दिन्थिफुंसालि बा सिनेमा हलफोरखौ लुना होनायनि थांखि लादों आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गोजों इसारा दा ओंखायनो आङो दिनैबो बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय दे नैबे सावथुनाबो जोंनि साफा जोंनि बर' मानसिनि थाखाय जिहेतु केरियार जानो हायो बे केरियारखौ जाहाथे जोंनि बिमा बिफाया नोजोर होनानै गावनि गथ' गथायखौबो नैबे लाइनजोंबो जाहाथे लांनो हायो बेखौ जाहाथे एसे गोसो होयो मानोना दिनै साफ्रोमबो मानसिया जों मिथिखागौ साकरि मोनजोबा सोरबा स्पर्ट्सआव गोसो दं सोरबा कालचाराव गोसो दङ सोरबा दिनै हारिमु बिथिङाव गोसो दङ जेराव नोंनि गथ'आ गोसो दङ बे लेभेलजोंनो लांनानै दा बेबायदि मानसिखौ साफा जोङो मुलुग दरबाराव जाहाथे दिन्थिहैनो हायो आरो निश्चय बे थांखिखौनो लानानै दिनै बरिमाखा दखरा एबसुआ दिनै नैबे दाहाल सावथुनखौ प्रेमियार श' हिसाबै दिनै नोंथांमोननो दिन्थिफुंनो थाखाय दिनै लानानै फैदों आंबो आसा खालामदों नैबे दाहाल जि बर' सावथुन बे सावथुनखौ नायनानै साफ्रोमबो मोजां मोनगोन आरो अबं गसाइनि सेराव आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरज गाबबाय नैबे दाहाल सावथुना जाहाथे बयनिबो अनसायनाय मोनथों दाहाल सावथुनल' नङा जिखिनि थांखिखौ लानानै सिनेमा दिहुनगिरि बिथांमोना बर' सावथुनफोरखौ दिहुनदों बिथांमोना जाहाथे मोगथाङाव जाफुंसारनो हायो आरो आनान गसाया जाहाथे बिथांमोननो बोर हरो बेखिनिखौनो बुंनानै फिन खनसेबाव बयनिसिमबो आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर आरो मोजां हामलायनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय मानगोनां सार बिथांनिसिम मानगोनां बिथाङा जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोनथिथारनांगौ माखासे गोनांथार बाथ्राखौ गोरलै रावैनो जोंनो फोरमायनानै थांबाय बेनि थाखाय आं मानगोनां सार बिथांनिसिम रोजा साबायखर जासिबाय नैबे समाव फिन खेबसेबाव जोंहा महरगिरिनि दिन्थिफुंनाय नैबे समाव आं खेबसेयैनो नैबे दाहाल फिल्मनि गुबै फावखुंग्रि बिथां आरो सासे फावखुंगुर मानगोनां बिथांमोनखौ जौसांसिम फैनो खावलायगोन नैबे समाव आङो बयनिबो सिनायजाखानाय बयजोंबो सिनायजाखानाय बयबो नायनो लुबैबाय थानाय बिथां हेलेना दैमारिखौ जौसांसिम फैनो थाखाय खावलायबाय आरोबाव बिग्राय ब्रह्म मानगोनां बिथांखौबो जौसांसिम फैनो थाखाय खावलायबाय
रायजोफोर हेलिना दैमारि आखाइ खबनो थाखाय बयखौ खावलायबाय हेलिना दैमारि लोगोसे बिग्राय ब्रह्म नैबे समाव आङो दखर आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों हेलिना दैमारिखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय मानगोनां बिग्राय ब्रह्म बिथांनिसिमबो नैबे समाव आङो खेबसेयैनो मानगोनां बिथांमोनखौ फंनैसो बिबुंथि लाखिनानै पारफरमेन्सखौ खालामखानो थाखाय गुरै खावलायबाय खुलुमबाय बयनिसिमबो माथो सिरिजोब खुलुमबाय बयनिसिमबो सिरि नङा बिनानाव गोमोदों माथो एसे समायनालाय मोगथाङावलाय होननानै गिबियावनो बोरिमाखा हालामनि गासैबो रायजो राजा नोंथांमोन आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय नोंथांमोनाथ' दिनै जोंखौ बिराद गोबाव नेहोबायलै ओरैनोथ' रायजोफ्रा जोंखौसो नेनो गोनां जायो मालाबा जों लेट जायो नाथाय नोंथांमोना दिनै बिराद गोबाव नेहोबाय आदाया बुंबाय आं सोंबाय आदानाव फैनानै माथो रावबो गैया दा मानसिफोर फैगोन ना फैया आदाया बुंबाय फैगोन र' होमबासो आङो लासै जेब्ला सासे फैबाय थायो जेब्ला दा बुंजोब्बाय बे हला बिराद गोजोननाय मोनबाय रोजा साबायखर बयनिसिमबो नोंथांमोना जे दिनै नैबे बोरिमाखा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनैनि नैबे दाहालनि प्रिमियार श' खुंनायाव नोंथांमोना दे बेबायदि लैहोर फैनानै दिनै जोंनि बोरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बानजायगिरि बिथांमोनखौ बेबायदि हेफाजाब होफैदों आरो जोंनि बे दाहाल सावथुनखौ नायनो होननानै ओंखारबोदों बेनिखायनो रोजा साबायखर नोंथांमोना बेबायदि सापर्ट होयोब्ला बेबायदि जुदि जोंनि सावथुनखौ नायनो फैयोबा बिदिब्ला जोंबो अरायबो सावथुन खालामलांनो होननानै जों गोसो गुदुं जायो आरो साबसिननिख्रुइ हामसिन जोङो सावथुन बानायलांबाय थानो जों लुगैयो आरो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना बेबायदि आं खोनानो मोनदों गोबाङानो एग्जामफोरबो दं होननानै थेवब्लाबो नोंथांमोना बेबायदि फैबाय जोंनि सावथुनखौ नायनो होननानै बेनिखायनो फिन खेबसेबाव जोंनि दाहाल टीमनिफ्राय रोजा साबायखर आरो अलरेडि बिराद गोबाव जाखाबाय जोङो बांद्राय गोबाव खालामलिया दा दसे समनि उनावनो नोंथांमोना जोंनि बे दाहाल सावथुनखौ नुनो मोनसिगोन एक्साइटेड नंगौना नङा नोंथांमोना दाहाल सावथुनखौ नायनो थाखाय बांद्राय एक्साइटेड नङा आं मिथिबाय बांद्राय एक्साइटेड नङा बेसेबां एक्साइटेड रायजोफोर जोंनि दाहाल सावथुनखौ नायनो थाखाय आरो खेबसेबाव हागोन नामा बेसेबां एक्साइटेड रायजोफोर दासो जादों दासो एक्साइटेड बायदि मोनबाय दासो आरोबाव गोजोननाय मोनबावबाय फिन खेबसेबाव बोरिमाखा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बानजायगिरि आफादफोरनिसिम आङो रोजा साबायखर नोंथांमोनजों बेबायदिहाय आङो जिरायफानानै दिनै जोंनि बे सावथुन दाहालखौ फिन खेबसेबाव नोंथांमोनजों नायफानो मोनगोननि थाखाय आङो रोजा साबायखर थाबाय आदा र' जोबाखै र' बै राखाव रासि गोसोखौ गुरु खायनो होननाय मेथाइनि मोनसे डायलगा खोब पपुलार जादोंमोन बे मामोन अनला खारै संनाया बेखौ खेबसे डायलगखौ होनानै रायजोफोरनि गोसोखौ गोसो होनो थाखाय खावलायबाय आदाया जुदि रायजानो राजिबाथायसो आं डायलगखौ होगोन के रायजागोन रायजानो राजिबासो खिन्थु बाजै फैदों नामा गैथ'वा फैयाखै मिथिखादों आदाया ना हाबा जाबायना जायाखै जाथ'वाखै जायाखै बिदिबाथ' गसिगोन आरो नङाबा हाबा जानायबा न'आव थांफिननानै बिदिसो नोङो होननानै ओजोंबो बेयावबो रायजाखागोन दा हजोंबो न'आव थांनानै रायजागौमोन डाबल जागौमोन जुदि रायजानो राजिबालाय आं रायनो राजि ना मा होनो रायजोफोर बिराद गोबावबो जाबाय बावनोबो हागौ थेवबो नोंथांमोननि थाखाय आदाया रिक्वेस्ट खालामनाय लेखा आं एसे रायनानै होनोसै मा गोसो होनानै फुदुंनो हा मा गोसो होनानै फुदुंनो सैमा बांला बायदि ओरैनो फैलाय बेरायबाय थागोन जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौ लांबाय नों बे जौ खर' जानो
आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सना दिनै अनला मिथिगौ नों अनला संनाया बेसेबां खस्थ' जायो देना होदो नों मालाबा बुंबाय ना रुवाथि सानखौनो आंखौ हिनजावसोआ नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम खालि खामानि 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 मिथिगौ नों बेसेबां खस्थ' जायो खामानि मावनाया जाथारनांगौमोन अनला खारैखौ बांद्राय रायला आङो नङाबा आदाया हाबा जानायनि सिगाङावनो हिनजाव नांला होनगोन बेनिखायनो बेखिनियावनो दोनथ'नोसै थारैनो जोबोद मोजां मोनमारबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै जों बयबो दिनै बे दाहाल सावथुनखौ जों ज' जिरायनानै बे हलाव नायगोन बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों साबायखर थाबाय रायजो राजा नोंथांमोन जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिनानावनिसिम बिनानावा जोबोद जोंनि गोसोखौ रंजाखांहोबाय प्लिज फंनैसो हेल' आं बारा जेबो बुंला गिबियावनो आङो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय साफ्रोम नायगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जे नोंथांमोना दिनै इसिबां बुरजा मानसिया जे दाहाल सावथुनखौ नायनो फैदों आसा खालामो नोंथांमोना बयबो दाहाल सावथुनखौ मोजां मोनगोन गोजोन्थों नैबे समाव बिथांमोना दोंसे मेथाइ मोसागोन बे मोसानायनि उनावनो जों दाहाल सावथुनखौ नायनानै गोजोनगोन नैबे समाव आं मानगोनां बिथां सानैखौ फिन जौसांसिम फैनानै पारफरमेन्सखौ खालामफैनो थाखाय गुरै खावलायबाय
Wah, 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 मा एसे मोजांलै हरनो बालायलांबाय नोंथां थालांसै आदा हाबाबो जायाखैनो लाखिनांगौ र' दा दसे उनाव रायजोफोर जोंहा जोंनि जि जोबथि हाबाफारि बेनोमोन दायो जोंनि जि मोसानाय दिन्थिफुंनाय बे हाबाफारिया जोब्बाय खेबसेयैनो जोंनि जि मोसाखावरि बिथांमोन आरो जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां महरगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय नैबे समाव जोङो जोंनि जि सावथुन दिन्थिफुंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय अपारेटर बिथांखौ खावलायबाय बेनि सिगां बयनिसिमबो मोनसे गोनांथार खावलायनाय जोंहा खेबफ्रोमबो गले गले जाफ्लेबाय थानाय मोनसे मा होनना बुंगोन बेखौ जेंना बेयो जाहैबाय मा भिडिअ रेकर्डिं खालामनानै ससियेल मिडियायाव हगारनाय एबा स्रोदै बबेबा खनायाव दिन्थिखोमानानै जोंनि जि हारिमु जौगाखांनाय एबा सावथुन मुलुगखौ फोजोबस्रांनो नागिरनाय मोनसे बियाद नैबे हाबाफारिखौ जोंनि अन्तत बोरिमाखायाव जिखिनि सुबुंफ्रा दिनै नायगोन मानगोनां बिथांमोना जेन भिडिअ रेकर्डिं खालामनानै मा होनो ससियेल मिडियायाव हगारनाय बेखिनि खामानिखौ मावा बेनि थाखाय आङो गोख्रोङै खावलायबाय नङाब्ला सावथुन दिहुनगिरि बिथाङा जोंनो फोरमायहरदों जोङो मोनसे गोरा बिथांखि लागोन एबा जोङो आयेननि हेफाजाब लागोन नांगौ जायोब्ला जोङो जाय बिथाङा सावथुनखौ रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव एबा गाव हारसिङैबाबो मबाइलाव लाखोमागोन बेखौ जुदि मिन्थिनानै मोनोब्ला बिथांमोना जेलाव दैथायहरनायनिबो मोनसे थांखि लादों बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय बे हाबाफारिखौ दा माव प्लिज सावथुनखौ दिन्थिनो थाखाय गुरै खावलायबाय